Hey guys, welcome to back my YouTube channel. आंनि बे सना बर' YouTube channelआव बयखौबो बराय हरग्रोबाय। जों दायो तामरेश्वर मन्दिराव फैदो। दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। बेनो तामरेश्वर मन्दिरा।
बोरै नाङो कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय। लोगोसे हनुमान मन्दिरखौबो नायना फैखाबाय। स' गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसै आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बाय बाय।